नोंखौबो लांसैलां खेबनानै बाबा दंखायो मालाबा लांफै बाबाखौ एक्टर हरसां नंगौ अबाव दं न'आव दं दा न'आवसो दं माबा बेयाव फैयाखै सिथर जादों बिजियाव दंगासिनो गथ'आ गाबोन एगजाम थांनानै हानाया हरगोन आं मालाबा लांफै दे जागोन दे हिर'खा नोंसोर बायदि साख्रि गैयाबा माथो खालामबावनांगौ एक्टर जानो नामा नायनो हागोन हेंसामखा एक्टराव माने रोंनाय नङा बियो रोंनाय नङा फोरोंनांगोन आच्छा सिख्लाफोरजों रायज्लायफेराबा बाबाया न'आव दंखायो जि मोजांनो जाबाय दा जाबाय हरनोसै आं एक्टराव ओमफ्राय एक्टिं रोङो रोंथ'वा बाबा रोंलांगोन दिनैनै जोंहा रिल्स बानायबानाय भिडिअ बानायबानायनि शुटिं सोलिनो नागिरदों जोंहा फुजा सोलिग्रोदों आदाया खुलुमग्रोबाय बेनि उनाव नै आदा करिय'ग्राफारा बेयो नेक्स्टआव खुलुमसिगोन नै गिबियावनो सासे फंबाय आरो मादैनि शुट लाग्रोगासिनो फार्स्ट जागायनायावनो बिसोरखौ लाबाय आरोखि बै बिथाङानो जाहैबाय प्रडिउसारा आदा हालुरि केमेरायाव दं जोंहा मनजित औवारि बिहाव जाहैबाय बिसोरो ना होमबा मा ओंखायनोथ' खारदों लोखि बिहामजोखौनो मोनखांबायसो सानदोंमोन आरो गयखौ जायाखै गुफुरै गावदां नायनो सुन्दरि शुटिंआनो सोलिगासिनो बिहामजोआ ओंखायनोथ' खारदों लोखि बिहामजोखौनो मोनखांबाय जानाय नायहरनायखौ लुक्सा डेन्जार हाखावलायनाय आरो खानाया सुदा बै नैबेयाव जागासिनो एसे खोन्थानाया नोंथांमोननो र' जौगा फिल्म प्रडाक्सनाव फैगासिनो एलबामा गोदान एलबाम जुखामबारि रिल्स बानायबाय दं नै एक्ट्रिसआ बिहामजोआ रिल्स खालामबाय दं आरो माने नै बिहावा लागाव बिहावाबो मोसाफालायबाय रिल्स खालामनायाव लागाव ओरैनिफ्राय लागाव अरिजिनाल बानायदो सामफ्रामबो होनायखौ नै केमेरा नैबेखिनियाव ला माबा जागोन अभारलेप जागोन चलो खानाया नै बांद्राय गिरा गिरा दे हरै लांखाब्रा ओरै लाबो खानायखौ ओरै उल्था जागोन आदायाबो ओरै लाबो बांद्राय बुरजा लांबा रिल्स बादि बिराद स्टाइल खालामनानै बरिया के खनब्रा दे हरै जागोन दे खालाम आं गानखौ होनानै गावखौल' 1 2 3 लानि बा रेडी म्यूजिक केमेरा रोल नै आदैनि बिहामजोआ खारसिगोन जाहैबाय एलबामाव आंना बिहामजोआ गारना खारसिगोन जोंखौ
बेनिनो एसे सिन्था जादों दुखु दुखु उफाय गैया मा खालामबावनो नायनोलाय समायनाथारमोन बिहामजो आंना दा नै गारना खारनोसै ओंखारलांगासिनो नै लामासि मोनहैबाय खारखुमाबायबा माथो खालामबावनो नै खारखुमानो नागिरबाय आरोखि आदैना बिहामजोआ बेलेग सेंग्राजों बेगाबो आंनिसोबावलै नै औ आंनि बेगखौसो लाना खारगोन नै बेलेग सेंग्राजों नै केमेरामेना मनजित वारि औवा लाना खारसिगोन जाहैबाय हाबा जाखानाय हिनजावखौ नै र फकास लानि दे एसे ओंखारलिरनानै थाखा फकास लानो बेनिफ्रायनो एसे ओंखारबाव ओंखारबाव दे एसे फकास फकास मिउजिक होलाबाय नै फकास लाग्राया बेबो सासे नै फकास लागासिनो नैबे सासेयाबो फकास बिथांमोनखौ फकास लागासिनो मिउजिक होबाय खारबोबाय गाखोदो लागाम लाना खारबाय बिहावा नुहुरबाय नै हिट जागोन दुखु फैखादों होनदां बिहामजो खारजानाय लानि खारना होदों नै हिनजाव जायगायाव जाबाय दे एक्सन एक्सन ada ya रायलाय काट बावगारबाय रायलायनो डिक्सनियावसो थांनांगौ नोङो डिक्सनियाव थांनांगौ आं सिङाव थांनो नामा देलानि दे देलाय सना दे एक्सन मा थांनो बिहामजो Usah, usah, deh tak, udah, खारबाय हाबाब बिदिसो जादों बिहामजोआ खारबा जाबाय नै आदैना बिहामजो खारजाबाय समयसा नै जोंना खायद'आ मा दंथाय मेजेम मेजेम अमा जाहैबाय ओंखाम बेलाय दालि आलु बाथोनबो दंबावोसो ओंखाम जानोसै आरो टाइमबो जाबाय नालाय जाग्रोना लानोसै जाखांनानै लाबाय थानोसै नै दे खुरदो दे आदै आलु बाथोन दोनो जादो दे जेबो गैया जायोना जेबो गैया क'क्राझाराव दिनै बन्द' गोजाना हटेला क'क्राझाराव अमा बेदरसो मोनजाबाय आलु बाथोन अमा बेदरबो दंब्रा नै मेजेम गोथाव जासाबबाय गोथाव ना बस गोथाव बरिया अमाजों गासिबो जाबाय आरोखि नै बेयाथ' बेदरखौनो जाया नै लाखानानै आलु बाथोनजों लागावबाय ओरै जाला जोब्बाय नै
मा नोमफा ओइ थाथ'दो होमबा ना औ दिनै दे गाबोन लोगो मोनलायगोन थांथ'लायदो हगारलायथ'बाय औ दे खुलुमबाय खुलुमबाय औ बिराद मोजां मोनबाय आंखौ दिनै लोगो मोननानै आरो खामानि मावफानानै दे थाथ'दो आं दे गाबोन लोगो मोनलायसिगोन दे नै दिनै खान्दा फैदो खान्दा बस बेखौ हेब नै बर'नि नुवाखै आसोला बर'नि सोंनाय नाय गस्लाखौ नायनि बर'नि दद सिटि एन्ड बादसा बर'नि मा नोङो इयाव मा लिरगोन नोङो बर'नि बाथ्रा होनो नामा औ जनि लिभार लांदां जायगाखौ आबुं खालाम सोर खालामो नोंखौ माबायदि नुथावथाव लिरनाय रनाय मोजां खेबनांगोन ना खाथियाव माबायदि नुथावथावब्रा खोन्थाहरले सोरबायदि नुयो खोन्थाहरनांगौ जाहैबाय मा हिज्रा बायदि खालामलांखो लास्टावलाय बासिगासिनो दं आरोना नङा आखाइ फारनैजों बासिगोन जेनेबा थेन्थाफोरखौ माबा थेन्था गैयाबाबो नुखाया मा गोलोमजोबखो मा सेंग्राफोरनि मोखां मोखां आंनि मोखां नाय जोंफै लेथ्रा खालामनायानो आथिं लेथ्रा खालामदो एसे मोजां खालामबाव लेथ्रा आथिङा साफाथारमोन नालाय लेथ्रा खालामबाय आरोखि आइदै लागाव नेचारेल नुहोदों माने जाबाय दा दारिया मा एसे जोंखोल गोसोम एसे गुफुर नंगा खानायखौ मोनो नामा जोब्बाय सेस जाबाय खानायखौ मोननो हायाखै सालि खानायखौ नोंहा अरिजिनेल मोनहोगोन जाहैबाय डाइरेक्ट मोननांगौ डाइरेक्ट मोननो हाबाय आङो बोसोरबा आगोल होनदोंमोन आं माने आंना जेमान दङ रगत टगत Banai amna ji hamju ai sori ba waju khar alamat bai fu ayu jil banai video banai amna ji hamju लकेसना मा बारि इयो सालबारि नामा हो सालबारि होनो बेखौ अन्थाइबारि अन्थाइ मा होनोमोनलाय अन्थाइबारि ना मा मोनो थांबा आच्छा माबा दंनो मन्दिर ना मा दंनो मा जायगा होनदोंमोनलाय बेखौ मागुरमारि ना मा होनदो नै फैसा ओमफ्राय मेकआप आर्टिस्टआ दिनैनिया बेलेग जालायबाय होननाय खाथियाव देखायबा माबायदि नुयो भिडिअ'आसो सिनायोना एक्ट्रिसफोरखौ ना मा दै औ मोजांबा खबरा मोजां ओमफ्राय दिनै जोबसिगोन ना दिनै जोबगोन ना दिनै जोबगोन ओमफ्राय आदैया न'आव थांगोन डाइरेक्ट दिनैसो थांनाय जानाय नंला बारु हगार हरबा थाङा दिनै बोथिसे जाबोथारगोन आं क'क्राझारनि हटेलाव थाहै लानांबाय औ हटेलाव थांनानै शुटिंआ जोब्बाय आरोखि दिनैनो साननै लाबाय जादों आयंजों ओरै मेकआप आर्टिस्ट ओरै माबायाव साल बागानाव माने एसे बेलेग साइडखि लादोंमोन दिनै एसे हेन्डसाम थाना होग्रा फट' लानानै हिट नुदोंथ' लाबो खेबसे आरो खेबसेबाव दे खेबसे लाबो दे आदैखौबो देन्जार नुबायलै हेन्डसाम लंपेन्ट गस्ला ससमा देन्जार बहा नायदो आदसा जोंना जोब्बाय आरोखि एलबामा मा होनदो दे ज' लानोसै खेबसे ग्रुप फट' आदै दाथ' जोब्बाय नङा होमबा जोब्बाय एसे माबा मोनसे बुंहरदो नायनायनो गासैबो